सासे 14 बैसोनि हिनजावसा गथ' सानफ्रोमबो बियो गावसानि जि आबाद मावनाय जायगा बेयाव गांसो हानाय बा जायखिजाया आबाद हानाय खामानि सोलिबायदोंमोन आरो बेयाव बियो सानफ्रोमबो थाङो आरो इखालिबो थिग बिदिनो फुङाव जायै लोङै फोथाराव थांदोंमोन आरो थांनायनि समाव सासे प्राय 35 बैसोनि मानसि जाय मानसिया उनखैजानिफ्राय बिखौ हमख्रबो आरो गाज्रि भाबै बिखौ माने हायाव खोलैनो जुजियो आरो खालि बै सिख्लायाबो सानो जे दिनै बिखौ आङो जेरैबाबो देरहानो होथारा दिनै आं बिखौ बेफोरबायदि मावनो होथारा बिदि साननानै खोब सानैनि गेजेराव माने जुद्ध बायदियानो सानैबो माने बोखारलायनो जुजियो सासेया हमख्रबनो जुजियो सासेया बोखारनानै खारनो जुजियो आरो बिदिनो प्राय 20 मिनिटसो समय जुजिनायनि उनाव बै हिनजावसा गथ'आ बै मानसिनि आखाइनिफ्राय गलाङो आरो गनानै बियो खारनानै गावनि न'सिम मोनहैयो आरो न'आव खारलांनानै खना मोनसे जनानै माने खोब हांखो माने गोसा गोसा माबायो बियो हां लायो आरो लानानै बिनि खारबोनायखौ बिनि बिदाया नुयो नुनानै बिनि बिदाया सोङो मा जादों नानि होननानै नाथाय बियो गथ'आ जेबो बुङा बिनि उनाव बे बिदाया थांनानै बिमाखौ बुंहैबाय जे नायसं आयै मा जादों नानिया जनानै गाबबाय दोङो आरो बिराद मेंनाय रखम हां थेफु थेफु जालायदो बियो सोंहैनाय मा जादों मा खोन्था मा बाथ्रा बिनि उनाव बिमाया थांनानै सोंहैयो दि मा जादों नानि मानो बिदि नों गाबबाय दोङो बिनि उनाव बुंबाय जे नोंसोरो बेफोरखौ माने माबालायनाङा जेबो जायाखै आसलते बै गथ'आ गिदोंमोन जे जाय मानसिया बेफोरबायदि खामानि मावदों बे आसलते बै जायगानि बिराद पावारफुल मानसि बिराद थाखा गोनां मानसि आरो बिसा जेरै थेरै माने आबाद मावनानै जालांबायदोंमोन आरो बै मानसिया बा बै मानसिनि सायाव माबाफोर कमप्लेन जाबाथाय उनाव बिसा न'खरा खैफोदाव गोलैगोन होननानै बियो न'आव जेबो बाथ्राखौनो माने बुंनो नागिराखैमोन उनाव बिमाया खोब जबरदस्ती सोंबाय आरो सोंनायाव बै हिनजावसा गथ'आ गाबै गाबै बुंबाय गासै खोन्थाखौनो जे आंखौ प्राय बोसोरसे जाबाय बोसोरसे कन्टिनिउ आंखौ बिदिनो बियो जिनाहारि खालामगासिनो दं आरो दिनैबो बिदिनो बियो जुजिदोंमोन नाथाय आङो बिनि आखाइनिफ्राय गनानै खारबोयो आरो आंनि उदैयावबो धय गथ'बो दं उदैया सानाय जाबाय आंना बिदि मिथिनानै न'खराव एसे दावराव दावसि जाबाय बेफोरबायदि खालामदों होननानै बिनि उनाव डक्टरनाव लाना थाङो बै गथ'खौ गारनो थाखाय नाथाय डक्टरा बुङो जे बे गथ'आ 6 मास बारलांबाय दा आरो बेखौ माने एबर्सन खालामनो हानाय नङा बिदि बुंनायाव बिसा न'आव फैयो फैनानै अखानायै थांनानै पुलिस थानायाव मोनसे FIR होबोयो जेरै थेरै सासे मानसिया जोंहानि गथ'खौ प्राय बोसोरसे जाबाय बिदिनो रेप खालामगासिनो दङ थोदो लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय था जोबोद माने इन्टारेस्टेड आरो रियेल नोंथांमोननि थाखाय लाबोदों आङो बे जाथाया जादोंमोन इउपिनि आरो सासे MLA माबोरै सासे गथ'खौ बिदि सानफ्रोमबो जिनाहारि खालामनानै सासे गथ'नि बिमा बानायना होयो नाथाय थेवबो गावा गनायनानै लाया आरो बिराद केस जुजिनानै प्राय 9 बोसोर बै केसा सोलिनानै उनाव लास्टाव माबोरै मा रिजाल्ट फैयो गासैखौबो मिथिगोन बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना जोबजासिम बे भिडिअखौ नायलांबाय था आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो थोदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै
गंसे गामि आरो बे गामिनि सासे सेंग्रा गथ' न'खरनिफ्राय माने हाबानि थाखाय खोब जुर होबायदोंमोन आरो जुर होबाय थानायाव बिसा बिदिनो खैना नायनो थाग थिग खालामबाय दोङो आरो गुबुन जायगाफोराव खबर हरदो जे ओरै सोरहाबा जुदि हाबा हरनो हिनजावसा गथ' दोङो होमबा अब्ला जोंहाखौ खबर हर बायदि बिदि बुंनायाव माने न'खरसे मानसि दंमोन खाथियावनो आरो बिसा बुंबाय जे ओरै जोंनिफ्राय प्राय 2 किल'मिटार गोजानाव सासे हिनजावसा गथ' दोङो बिसाबो हाबा हरनो थाखाय हौवा मानसि नागिरगासिनो दोङो गतिके नोंसा जुदि थाङोबाथाय खनसे थांनानै नायनानै फै बेनि थाग थिग जाबाय खबर हरलायबाय जे उमुख खालि जोङो थांगोन नायनो होननानै आरो बिदिनो थाग थिग जानाय बादिनो बिसोरो थांबाय खैना नायनो थांनायाव खैनाया ओंखारबोबाय आखायाव सासे हिनजावसा गथ' उन्दै लानानै ओंखारबोबाय आरो ओंखारबोनानै बियो बुंबाय जे आंखो प्राय बोसोरसे सासे मानसिया रेप खालामदोंमोन आरो बै गथ' बिदि खालामनायावनो आंहा उदैयाव सासे गथ'बो थायो आरो बे गथ'आनो दा आंनि आखायाव थानायानो आरो नोंसा जुदि जेबो बाजायाबा आं हाबा जानो राजि आरो नोंसा जुदि माबाफोर बेयाव आपत्ति दोङोबाथाय अब्लाथाय माने नोंथांमोननि बाथ्रा नोंथांमोना मा सानो जेब्लानो बे हिनजावसा गथ'आ बिदि खुलायनो बाथ्राखौ बुंनायसै आरो बुंनायाव बै जाय हाबा खालामनो गोनां सेंग्रा बे सेंग्राया जोबोद खुसि मोनबाय जाय मानसिया बेफोरबायदि खुलाय गावनि खोन्थाखौ बुंनो हादो बिनि गोसोआ बेसेबां मोजां जानो हागौ होननानै बिदिनो हाबानि थिग थाक जाबाय आरो बिसा हाबा खालामनानै लाना थांबाय आरो जों सलायबायदोंमोन बै केसा जाय केसखौ माने बिसा होदोंमोन न'खरनिफ्राय खैना लोङा बै हिनजावसा गथ' लोङा न'खरनिफ्राय होनाय केसा सोलिगासिनो दङ अब्लाबो आरो बिसा न'खराव अब्लाबो माने बै मानसिया बुंबाय सिगिगासिनो दंमोन जे बेफोरबायदि केसखौ नोंसा उथायनानै ला होननानै आरो लासैनो बे बाथ्राया जायनाव बे हिनजावसा गथ'आ हाबा जाहैदो बिसानावबो बे बाथ्राया माने ओंखारहैनायसै आरो बिसानि हौवाया जेब्ला बे बाथ्राखौ खोनायो जे बिसानि न'आवबो बे धमकी होगासिनो दोङो इयो सिगिगासिनो दोङो अब्ला बे हौवा लोङानि न'खरा गासैबो लोगो नांनानै बुंबाय जे नङा बे मानसिखौ साजा होथारनांगोन आरो बिसा न'खरा एसे मोजांमोन आरो खोब मोजाङैनो जेरैनो बे हिनजावसा गथ'खौ बिसा न'खरा गनायनानै लादोंमोन रेप जालांनायबाबो अजिनाहारि जालांनायबाबो बैसाबो जायनाव हाबा जादों बिसाबो न'खरा खोब मोजाङैनो गावनि फिसाजो रखम गावनि न'खरनि मानसि रखमनो गनायना लादोंमोन आरो गावसोर सबबो गासैबो ज' जानानै बे केसखौ नांनो होननानै सासे उकिलबो हमनायसै आरो बिदिनो केसा सलायगासिनो थानायसै आरो सानसे समाव ओरैबायदि जानायसै जाय मानसिया बेखौ जिनाहारि खालामदोंमोन बै मानसिया बिजेपिनि टिकेट मोनो बै जायगानि एमएलए गेलेनो थाखाय आरो टिकेट मोननानै बै मानसिया देरहायोबो देरहानायनि उनाव बै मानसिया माने सानबाय जे आंथ' दा एमएलए जाबाय आंखौ आरो रावबो जेबो खालामनो हानाय नंला बिदि साननानै बियो बारा गुरुत्त होआखै नाथाय केसा सोलिगासिनो दङ आरो केसखौ जि जाजआ बै केसखौ नायबायदोंमोन बे जाजआ आरो ओरैबायदि सासे मानसि जे रावनिबो थाइसेबो जाया आरो रावजोंबो माने बियो सार्थ बोआ गावनि खामानि गाव पुरा लिगेलै मावो आरो जायनिखौ माने दसाव मोनो बेखौनो बियो साजा होयो आरो बे जाजखौ गोबां थाखा फैसानि लुब खोन्थिदोंमोन गोबां बिदिनो रां रुफानि लुब होदोंमोन नाथाय बे जाजआ जेब्लाबो गनायनानै लायासै आरो बे केसा बिदिनो सिगांहालागै दावगालांबाय थानायसै आरो उकिलफोराबो बा पुलिसफोराबो बै जाय एमएलए जों माने बांसिन सापर्ट बैसा न'खरजों रावबोआनो गैया मात्र दोङोबाथाय बै कर्टनि जाज बिदिनो सलायलांबाय थानानै सानसे ओरैबायदि सम फैबाय जाय समखालि माने बै केसनि रिजाल्ट होगोन आरो बिखालि प्राय बे जायगानि
जेसेबां बिजेपिनि एमएलए मिनिस्टार दंमोन गासैबो बे रिजाल्टनि थाखाय नेबाय थादोंमोन मा जागोन दिनै मा जागोन मा मागोन बेफोरखौ माने बिसोरो नेबाय दंमोन आरो बिदिनो प्राय 12टासे बाजियाव जासा माने बै केसनि जि रिजाल्ट बेखौ होयो आरो बुङो जे 25 बोसोर 25 बोसोर बै मानसिया जेल जानांगोन आरो बै गथ'नो हिनजावसा गथ'नो नोङो 10 लाख फैसा 10 लाख रां होनांगोन मानोना बै गथ'खौ नोङो ओरैबायदि खालामदो गतिके नोङो 10 लाख रां हरबाथाय खमसे खम बै गथ'नि जिबना एसे मोजां जागोन बै गथ' सासे खांनायखौ बियो फरायहोनो माबा होनो हागोन बिदि बुंनाय लोगो लोगो बै एमएलएआ एसेबां दिन जाबायदि पावार खोन्थिबायदोंमोन खालि माने जाजनि सिगाङाव खोब गाबो आरो गाबनानै बुङो जा नोंथाङा बेफोरबायदि खालामनाङा आंहा उन्दै उन्दै सानै गथ' दोङो बै गथ' सानैखौ आङो फरायहोनांगो गेदेर मानसि जाहोनांगो बानायनांगोन गतिके नोंथाङा बेफोरबायदि खालामनाङा नाथाय बै जाजआ जेबो खोनायासै आरो बिनि सिगां जेसेबां माने बे खामानि मावदों सब बै सिख्लानि बेरेगा मावदोंमोन माने बै सिख्लाखौ माबोरै बै केसाव फेजेननो हागो बेनि थाखायसो मावदोंमोन जेब्लाबो गावनि दुसखौ बुंनानै लायाखैमोन बियो आरो बिनिखायनो जासाबो बेनि गाबनायाव जेबो दुखु मोनागारानो बेखौ 25 बोसोरनि जेल होनायसै आरो 10 लाख टाका जुरिमाना होनायसै जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनदों आं लाइक कमेन्ट्स खालामनानै बुंहर आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोनखौ आरोबाव खनसे खावलायहरबाय आङो आंनि चेनेलाव जुदि गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो आंनि सिगांनि भिडिअफोरखौबो नोंथांमोना नाय थिग आं बेफोरबायदिनो भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो जि भिडिअफोरा माने रियेल स्ट'रिनिफ्राय बानायनाय जेबो बिजाब बा सोरनिफ्रायबा खोनानानै बानायनाय नङा बेफोर स्ट'रिया जोंनि इन्डियानि हादोराव माने जालांबाय थानाय खना खनि बेफोरबायदि जाथायबो जालांबाय थायो जायखौ जोङो आसलते मिथिया आरो जाय मानसिनि आं दिनै बाथ्रा नोंथांमोनजों सावरायदो बै मानसिया जाबाय बै मानसिनि मुङा जाबाय रामदुलार गन्ड आरो बे इउपिनि सासे एमएलए मोन गतिके लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गोजोन्थों।